दा पाब्लिकआ मोनसे अभियोग खालामदों नोंथाङा फैसा खाङै पाब्लिकनि दा फैसाखौ रिटार्न खालामाखै जेब्लाबो दा नोंथाङा मा बुंगोन मिसेयावलाय दा आङो फैसाखौ कालेक्सन खालामनाया नंगौ सैथो आं खालामदों नाथाय खालामनानै जोङो प्रत्येक जोङो सप्ता आरो मासाव जोङो जमा हैनाय जायो जोङो अफिसावहाय जमा हैनाय जायो अफिसा आसाम बहुमुखि समबाय समिति बियो गसाइगावआवहाय दङ गसाइगाव इउक' बेंकनि फार्स्ट फ्ल'रावहाय बियो दङ बेयाव जोङो हैनाय जायो आरो बेवहायनो जोङो रिसिप्ट आरो बे कागज पत्रखौ जों लानानै फैयो रिसिप्ट दङ पासबुक दङ बिसोरनि पासबुकआ दङ रिसिप्टआ दंजोबो आरो दा मोनसे पासबुकआ दायो दाखालि डिसेम्बराव जे हैनाय दङ बे डिसेम्बरनिया आङो दा अफिसावनो दंजोबो आं बेखौ अफिसनिफ्राय लाबोस्लाबनो हायाखै आङो डिसेम्बरनि 26 तारिखआवहाय आङो पासबुकखौ गासै 644टा पासबुक जे पाब्लिकफोरा जे फैसा हरदों बे फैसा हरनायखौ पासबुकआव दिखांजोबनानै सोरनि बेसेबां बिसोरनो मोनसे डायरि होनाय जायो आरो बे डायरियावहाय बिसोरनि फैसाया मास मोनसेयाव बेसेबां फैदों बेखौ हिसाब खालामनानै प्रत्येक मासाव जोङो बेखौ जोङो बेंकआवहाय जोङो रिसिप्ट लिरहैनाय जायो दा बेबायदि खामानिखौ जोङो मावबाय थादों बेनिफ्राय जोङो मेचुरिटिया नैबे डिसेम्बरनि 30 तारिखआवहाय जोंबो मोनथियाखै मानि थाखाय बेबायदि बन्द जाखो बेखौबो जों मोनथियाखै दा बेखौ मोनथियैखाय जोङो उनावहाय जों खोनानो मोनबाय जोंनि सिल जाबाय होननानैहाय दा टटेल बन्द जाबाय होननानै उनावबो नोंथाङा खांदों होननानै पाब्लिकआव नङा बेखौहाय बे खांनायखौ आङो ओरैबायदि जादों जेब्लानाखि 2 तारिख जायो 2 तारिखआवहाय जोङो अफिसाव थांदों ओमफ्राय अफिसाव थांनायावहाय जोङो बहाय लोगो मोनदों अफिसारफोरजों जों रायलायबाय आरो रायलायनानैहाय जोङो बेवहाय नुनो मोनबाय जे बे बुस्थुआ सिल जाबाय दा सिल जानायनि उनावहाय जेब्ला 5 तारिख जायो 5 तारिखआवहाय जोंखौहाय खबर होबाय जे अफिसा खुलिफिनसिगोन होननानैहाय खबर मोननाय जाबाय आरोखि जेन'बा अफिसखौ खुलिफिननाय जासिगोन होननानै दा बे समावहाय जोङो 5 तारिखआव खुलिफिनसिगोन बायदि जानायाव जों 4 तारिखआवहाय बे जोंनि जे बन्द जानाय बे बन्द जानायखौ सिल जानायखौ जों पाब्लिकनो खोन्थानो थांदोंमोन आरो दा बे पाब्लिकनो खोन्थानो थांनायाव सोरबा सानसे साननैनि फैसाखौ जोंनो हरफादों बे फैसाखौ जोङो लाबोनाय जादों बेनिफ्राय फैसाखौ जोङो बे फैसा जोङो गोसो जाना माने बिनाया जों खोन्थाहैदोंसो आरोखि जेन'बा जोंनिया सिल जाबाय दा बेफोराव अभियोग खालामदों जे माने रेकर्डिं दोननाया माने मिसुइट जाबाबो फैसाबो होफैयाखै होनना बे गासैबो बे डिसेम्बरनि सिमा होनाय दङ जानुवारिनिफ्रायसो मोनाखै आरो जानुवारि 7 तारिखनिफ्राय बे जिनिसा डिसेम्बरनि 30 तारिखआवनो बन्द जाबाय नालाय दा बिथांमोना मा मोनसे अभियोग खालामदों जे मा होनो रेकर्डिं जोबनायनि उनावबो फैसाखौ होआखै प्लास नोङो खुगा मुथिनो थाखाय मा होनो सराइबेल आइसिनो 1.5 लाख थाखा होदों होननानै अभियोग खालामदों बे एखेबारे नंखाय बे नङा जोङो आइसिनियावहाय जोङो खननै फैनाय जादों मोनसे जाहैबाय जोङो बे खामानिखौ मावो सार होननानै जोङो सारनो खोन्थाना लाफैदों जों बिदि मावोमोन सार होननानैहाय बिनि उनावहाय सारा जोंनाव सोंदों आच्छा नोंसोरनि बे खामानि मावनायावहाय सोरनिफ्राय अर्डार मोना सोर मेजिस्ट्रेट बा सोर डिसि बा सोर कमिसनारा अर्डार होआ होननायावहाय जों बुंदों बेथ' डिसिनिफ्रायनो सार ओमफ्राय बेयो स्टेट लेभेलावहाय बे खोथाखौ जों बुंदों अब्ला जोंनि सारा बेवहायनि आइसिया बुंदों आरोखि अब्लालाय नोंसोरनि सोर बेखौ खुलिनानै होदोंमोन बे खुलिनानै होनायनि गासै कागज पत्रखौ नोंसोर लानानै फै होननानै बुंदों दा बे गासैबो लानानै फैनायाव जोङो मेनेजार सार जोङो बेवहाय माखासे जोंनि अफिस स्टाफआ फैनानै अबिनाश नार्जारि बियो गसाइगावआवनो थायो एक्सुवेलि फुरानाया बेनि नैबे मुजाथियावनोमोन अबिनाश नार्जारि लिरो बर' दा टाइटेलखौ आं एसे दा मोनफिननायनि पाब्लिकआ मोनफिनगोन ना मोनफिननाया दा बे जिनिसा अफिसा खुलिनायनि लामायाव दङ नालाय लामायाव दं प्रसेसआव दङ आरो दा जिनिसा जाहैबाय दा जोंनिया हजोंहाय अफिसनि मानसिफोरा लागातार बिसोरो गभर्नमेन्टआव दा थाबायगासिनो दङ दा बे थाबायनायजोंहाय माखासे आपडेटखौ जोंनो हरदों दा जेन'बा जोंनि बे अफिसा नैबे कयेकथा खामानि दा प्रसेस दंगासिनो दङ दा बे प्रसेसनि उनावनो जोंनि अफिसा खुलिनायनि मोनसे लामाखौ जों मोनबाय होननानै जोंनो खोन्थाहरदों दहायबो जोंनो रिसेल्टजों जोंनो खोन्थाहरदों आरो दा बेखिनिखौ जों मोनथिगौ आरो माखासे मानसिफ्रा माने अभियोग होदों जे नोंथांनावहाय जायनाखि रेकर्डिं दोनग्रा सुबुंफोर बियो गावनि थाखा मिसुइट जानायखौ बिनाय बा सोंब्लाबो माने धुमखि होलायनायनि बाथ्रा फैदों नोंथांनि बेबायदिथ' जों मालाबा धुमखि होआ जों ओरै होनो सिखा लानानै होसोनायनि बाथ्रा फैलायदों बेबायदियाथ' बेथ' दुप्लिकेटसो रावबो बेबायदि रावबो नोंनि फैसा मोननांगौ सोरबा बिदि खालामनो हागोन नामा
रावबोथ' हानाय नङाना नों मोननांगौ फैसाखौ आंनावहाय आंथ' बिदि खालामनो हागोन नामा जोङो बेबायदि बुङो पाब्लिकखौ जों बुङो नोंसिनि फैसा मिसइउज जाबाय अननानै नोंसोरो सोरबा नै पासबुकखौ लानानै नोंसोरो बेंकआव लायदो बे कम्पानिखौ आसाम सरकारानो बन्द' खालामदों बिटिआर सरकारा बन्द' खालामदों दा बेखौहाय स्टेट लेभेलनिफ्रायहाय बेखौ बन्द' खालामदों होननानै जोंनो खोन्थादों दा डिटेल्सखौ जोंनि मेनेजारनिफ्राय मोनगोन आरो सारनिफ्राय मोनसिगोन आरो बेखौहाय माने बे निउसावबो मोनदोंना निउसावहायबो होनाय जादों आरोखि बे सिल जाबाय होननानैहाय निउसाव होनाय जादों आरो आच्छा गोबां फैसा दोनगिरि सुबुंफोरानो जे बुंदों नोंखौहाय फैसा खाङै हा बहाबा गय लादों बेखौ आं बेखौ बुंनो लुबैयो दा जेन'बा खोथा आङो गारिया 2020 सननि 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन